मे दाननि 4 अक्ट' गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ भारत सरकारा मोनसे फोसावनानै होदोङो जायनि नखराव साखरि दङ आरो पेन्सन जानानै दङ बिसोर गासैनिबो नखरनि सुबुंफोरा बिपिएल कार्ड एपिल कार्ड जमा होनांगौ होननानै फोसावदों। जुदि नोंथाङा थाबैनो जमा होआब्ला नोंथांनि सरकारनिफ्राय बेथन मोननाय आरो पेन्सनफ्रा बन्द जानो हागौ होननानै फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै तामुलपुर जिल्लायावहाय बड' साहित्य सभा 67थि खुंनाया जोबथा दिन 4 अक्ट'। बे जोबथा दिनावहाय दिनै भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा नुजाथिफैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला रामनाथ क'विन्द बिथाङा जोंनि नर्थ इस्टआवहाय 4 अक्ट'निफ्राय लानानै 6 अक्ट'सिम थागोन। सानथामनि गासै सा सानजा भारतनि जौगानायनि सोमोन्दै बिथाङा नायगिदिंगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै बे तामुलपुर ओनसोलावनो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो रायजोपालाबो लोगो लाफैगोन आरो जोंनि आसामनि एमएलए एमपि मन्त्रि आरो बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफ्रा लोगो लाहैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया 10 रिंगायावहाय उदालगुरि बेरगाव हाइ स्कुलावहाय 9 थाखोनि फरायसा थाखो खथायावनो क्लास खालामबाय थानायाव हरखाबै बेन्च सानिफ्राय गोग्लैयो आरो जायगायावनो रुंसारि जायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै फरायसालि आरो ओनसोलनि नाङैनो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। उदालगुरि बेरगाव गोजौ फरायसालियाव जादों बे जाथाया। फरायसानि मुंखौहाय धर्मेन्द्र राभा होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सिगांनि इंलिस साबजेक्ट लाबाय थाफुनाय समावनो बेरेंसि सानिफ्राय गोग्लैनानै थैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावहाय क्लास खालामबाय थानाय फोरोंगिरिया अफिसावहाय गाहाय फोरोंगिरिनो खिन्थाहैनायनि उनावहाय खाथिनि सिभिल हस्पिटालावहाय फाहामथाय हैदोंमोन, नाथाय डक्टरा थैखाबाय होननानै फोसावदों। उनावहाय ओनसोलनि आबसु आसु आरो गोबां सुबुंफोरा थांनानै नखरनि दुखुजों दुखु खालामफानाय जायो। हाइलाकान्दि ओनसोलावहाय पुलिसफोरनि गोख्रों नाजानायावहाय गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव 6 नं राजा लामायावहाय ड्राग्स लांबाय थानाय समावहाय ड्राग्सजों लोगोसे गारि गंसे हमनाय जायो। 2.6 केजि हायाब्ला टेब्लेट 537 ग्राम हेर'इन हमनो हानाय जादों होननानै हाइलाकान्दि पुलिसफोरा फोरमायदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बे ड्राग्सनि बेसेनखौ 3 कौटिनिबो बारा जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेखौहाय MG 029626 मारुति अल्ट' गारिनि थाव टेंकियावहाय खानानै लांगासिनो थादोंमोन होननानै पुलिस बिफाना फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन गाहाय आरो लेङाइ मेयरनि मुंखौहाय बिजेपि सोरखारा मोनसे खौरां मेल खुंनानै गुवाहाटी अफिसावहाय फोसावनानै होनाय जाबाय। गाहाय मेयर हिसाबैहाय मृगेन सरनिया आरो लेङाइ हिसाबैहाय सिमि रयनो बिबानखौ होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नैथि खेबनि थाखाय उइदाउट कन्टेस्टै सिमि रायआ देरहानो हादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे खौरां मेलावहाय लोगो लानानै आसामनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया लोगो लानानै बिबानखौ फोसावनानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गुजरातनि आहमेदाबादनिफ्राय एरेस्ट खालामजानाय आसामाव लाबोजानाय जिग्नेश मेवानी एमएलएआ पुष्पा सावथुननि डायलग होननानै मै झुकेगा नहीं होननानै मोनसे डायलग होनायनि गेजेरजों मोनसे खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बेबायदि फोरमायो। फैगोन 1 जुनावहाय गासै गुजरातआवनो गुजरात सरकारनि हेंथायै बिथांमोना सोमावसारगोन आरो जांख्रिखांगोन होननानै बिथांनि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। इउपि लखिमपुर बिरा थानानि सिङाव थानाय फादरिया गामियावहाय गंसे न'आवहाय संग्रा गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै बेवहाय खाथिनि ओम प्रकाशनि न'जों लोगोसे लेखाराम, रामपाल, धर्मेश, राज बहादुर, प्रदीप कुमार बिसोरनि न'आ सय हांगार जायो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया साननि 12 रिंगायाव जादों बे जाथाया। ओंखाम संनायनि 1 घन्टानि उनावहाय हारसिङैनो सिलिन्डारा बेरफ्रुदों होननानै न'नि सुबुंफोरा फोरमायदों। 100 मिटारसो उरायदों बेरफ्रुनानै होननानै फोरमायदों।
उनावहाय गामिनि गासै सुबुंफ्रा लोगो लानानै न'खौहाय खुनुरुखुम गोबाव समनि उनावहाय होखुमहरनो हानाय जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। सासेबो सुबुंफ्रा जिउ खहा जानाय जायाखिसै। बेयावहाय बे गोबांथार न'खरनि गासैबो सि जोम जानाय लोंनाय सय हांगार जाजोब्बाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों। रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखायब्ला गाबोन नारसिननांगौ, मोजाङैनो मोजां। जुदि नारसिनोब्ला हादरगिरिखौहाय बिथाङा 15 आगस्टआवनो ओरैनो गनो हागौ। मानोना हादोरगिरिया 15 आगस्टआव थैजासे जेल जानानै थानाय सुबुंखौ 15 सुबुंफोरखौ बख'नो हानायनि मोनसे जेनेरेल स्पेसियेल एमनेस्टिक पावार दङ। बिनि थाखायनो गाबोन गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा एग्जाम्पल हिसाबै प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोनहा जुदि मोनसे मेम'रेन्डाम गथायोब्ला मोजां जागौ होननानै गोबां सुबुंफ्रा सावरायलायनायखौ जोङो मिथिनो हायो। आरो बयबो मेलेमजिबि सुबुंफ्रा मिथिनो हागौदि थैजासे जेल जानाय सुबुंखौ हादोरगिरिया 15 आगस्टनि गेजेरजोंहाय बख'नो हायो होननानै जोङो बयबो मिथिनो मोननाय जायो। बे खाबुखौनो लानानै गाबोन जुदि मेम'रेन्डाम गथायोब्ला मोजां जागौ होननानै बयबो बर' बिसाफोरा आसा खालामनानै दङ। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। सोरबाफोर चेनेलखौ लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालाम। जै बर' हारिनि जै।